जाम्बा हाग्रामाया आंजों देरहालाबायो। बे जौ लोंनानै गन्थंजों सिफुं सुनाय बायदि रायजो राजानि खाथियाव थांबा जागोन नामा? खाम सिफुं सेरजा जथाया दिनै मुलुगनि मानसिफोरजों सिनायजाबाय। दिनै बर'लेण्ड होननाय मोनसे थावनि दं, बेवहाय बर' जाथि दङ। रिंगु दामसा बर'नि खाम सिफुं सेरजा जथाया दिनै मुलुगजों सिनायजाबाय। बे हाग्रामाया जौ लोंनानै गन्थंजों सिफुं सुनानै रायजोनि खाथियाव थांबा देरहायो नामा? जाम्बा जाम्बा बियो। चिरां दुवाराव थाबैनो जयनिं खालामगासिनो दं। दा बे खाम्फानि सोद्रोमाफोरखौ मा बुंगोन सार? आंथ' लाथ'लासो नंबायमोन। थारमाने बुस्थुआ खाम्फाया गावनो खेबसेनो लाबोजोबखासिगोन नालाय। अब्लाबो खाम्फाजों फैफानो लुबैयो माखासे BPF दैदेनगिरि बा सोद्रोमाफोर दङ। बिथांमोना खाम्फा फैनायनि सिगांनो जइन जानोसै होनना फैनायलाय जों लाबाय दङ। मोनसे खोन्थाया बेनो, मैयाबो बिथाङा आं दाखालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं। दिनै थांनाय हरावबो बिथाङा जौ फेनानै फुरा न'खर न'खर केम्पेइन खालामदों। गावनि माने माबाफोरखौ बुंथिना लादों, गाव गोसो गैयामोन MP जानो मानो। बेखौ दिनै मैयानि हराव थाइखा जरानि आपडेट आरो बियो। आरो माबायावबो मा होनोमोनलाय, गावनि समस्थियावबो माबायाव प्राइमारियावबो, गावनि न'नि प्राइमारियावबो बियो आस्राबारियावबो दाखालि बिदि खालामदों। रिपर्टआ जोंनाव फैबाय थाखायो। जेखियानो जायाथों जोंनि खामानिखौ जोङो मावदों। जोंनि पार्टिनि दायथ'आ सोरखौबा लागोन सोरखौबा लाया बे नङा। हाग्रामाखौ हले लायालै हाग्रामाखौ। हाग्रामा बिथाङानो सार प्रमद बर' सारखौ ओरैबायदि बुंदों जे प्रमद बर' सारा जानोल' गोरों, हिमन्तजों रायजादों होनो सार। खामानि मावनो रोङा होननानै। बोसोरथामाव 1200 किल'मिटार खामानि मावदों। जोङो जुदि बोसोरसेयाव बोसोरथामाव 1200 बा बोसोरसेयाव बेसेबां 400 किल'मिटार। 400 किल'मिटारबा 400 किल'मिटारखौ जों बायदि मावनायमोनब्ला 17 बोसोराव बेसेबां जागोन? 6800 किल'मिटार लामा जागौमोन। बे 6800 किल'मिटारखौ आगोलनो मावनायमोनबा जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोआ दिनै लामाखौनो मावनो गोनांथि गैयामोन। मानोना लामानि जायगायाव जों दा गुबुन हारि दाखांनायनि खामानिखौ जों मावनो हागौमोन। जोंनि इयुन जोलैखौ जोङो गोजौ थाखोआव दैखांलांनायनि खामानि जों मावनो हागौमोन। सोलोंथाइ बिथिंखौथ' जोङो नाजाथाबनानै जों बहुद माने कम्पारेटिभलि गुबुन जिल्लाफोरनिख्रुइबो गुबुन काउन्सिलफोरनिख्रुइबो बहुद गोजौआव लाबोनो हाबाय। गतिके दायखौ बिसोरो मावबाय, प्रायश्चितखौ जों खालामनांबाय। फापखौ बिसोर खालामबाय, जों प्रायश्चित खालामनांबाय। बुंनाया बिसोर गोबाङानो बुंखागोन, जुदि समाजा मिथिखादों, जायनि जाहोनाव BPF दोलोनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर जोंनियाव फैदों। दा नोंथाङा हाग्रामा महिला बिथांजों सायख'थियाव चेलेन्ज खालामनो खाबु मोनोबा माबायदि चेलेन्ज खालामो? जाम्बा हाग्रामाया आंजों देरहालाबायो। बे जौ लोंनानै गन्थंजों सिफुं सुनाय बायदि रायजो राजानि खाथियाव थांबा जागोन नामा? खाम सिफुं सेरजा जथाया दिनै मुलुगनि मानसिफोरजों सिनायजाबाय। दिनै बर'लेण्ड होननाय मोनसे थावनि दं, बेवहाय बर' जाथि दङ। रिंगु दामसा बर'नि खाम सिफुं सेरजा जथाया दिनै मुलुगजों सिनायजाबाय। बे हाग्रामाया जौ लोंनानै गन्थंजों सिफुं सुनानै रायजोनि खाथियाव थांबा देरहायो नामा? जाम्बा जाम्बा बियो।